बाथ्रा भावाव बुंनाय दंदि मासे गोजोननाय गैयै मावजिया खुन्थियाखौ खुसेरदों। बेबादिनो मोनसे जाथाय जादों। पाकिस्ताना ट्रेन हाइजेकनि आन्दोआव भारतखौ दाय होदों। बेनि सायाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि सरकारा गोख्रोङै फिननाय होदों। सुलुंनि बादिब्ला पाकिस्ताना फिन खेबसेबाव भारतनि हेंथायै ओंथि गैयै दाय होदों। बावैसो सान सिगां पाकिस्ताना गंसे ट्रेनखौ हाइजेक खालामनायनि आन्दोआव भारतखौ आसि थुदोंमोन। बबेखानि भारतनि बायजो हायुङारि मन्थ्रि बिफाना बे दाय जाबसिननायनि सायाव गोख्रोङै फिननाय होदों। बलुचिस्तान लिबारेशन आर्मिया बावैसो सान सिगां पाकिस्तानाव जाफर एक्सप्रेसखौ हाइजेक खालामदोंमोन, जेराव सा 400नि बांसिन दावबायारिफोर दंमोन। बबेखानि पाकिस्ताननि रौनिया हानजाया ट्रेन आरो दावबायारिफोरखौ रैखा खालामनो थाखाय मोनसे गिदिर अपारेशन जागायदोंमोन, जायनि जाउनाव गोबां सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। बे अपारेशनाव फारनैनिफ्रायबो सिलाइनि गुलिजों गासै सा 58 सुबुंफोरा जिउ गोमादोंमोन, जेराव सा 21 दावबायारिफोर, सा 4 रौनियाफोर आरो गासै 33 गाग्लोबग्राफोर दंमोन। मुलुगनाङैनो लाजिनांथाव थासारिजों मोगा-मोगि जानांनायनि उनाव पाकिस्ताना ट्रेन हाइजेकआव भारतनि आखाइ थानायनि इसारा होदोंमोन। पाकिस्ताननि बायजोआरि मावख'नि बुंथिगिरि शफकत आली खानआ बुंदोंमोन दि बे जाथायाव गाग्लोबग्राफोरनि सामलायगिरिफोरा आफगानिस्तानाव दंमोन आरो बिथांमोनहा भारतनिफ्राय मदद मोनदोंमोन। पाकिस्ताननि बायजोआरि मावख'नि बुंथिगिरि शफकत आली खानआ बेखौबो दाबि खालामदों दि बिसोरनाव फोरमान दं दि ट्रेन हाइजेक खालामनायजों सोमोन्दो थानाय कलफोरा आफगानिस्ताननिफ्राय खालामनाय जादोंमन। बृहस्पतिबाराव मोनसे खौरां बिजोंजों सावरायनायनि समाव जेब्ला बिथांखौ सोंनाय जादोंमोन दि पाकिस्ताना दा भारतनि सोलायै बे जाथायनि थाखाय आफगानिस्तानखौ दायनिगिरि खालामनायनि खान्थि आजावदों नामा, अब्ला बिथाङा बुंदोंमोन दि बेबादि जेबो गैया। बिथाङा फिन बुंफिनदोंमोन दि भारतआ पाकिस्तानाव उदखारिफोरखौ बांहोगासिनो दङ आरो बिसोरनाव बे जाथायाव आफगानिस्ताननिफ्राय कल खालामनायनि गोख्रों फोरमान दङ। पाकिस्ताना गोबां समावनो भारतखौ गावनि बलुचिस्तान ओनसोलनि सोमोन्दै बलुचिस्तान लिबारेशन आर्मी बायदि आफादफोरखौ हेफाजाब होनायनि दाय होबोदों। बे जाथायनि उनाव बलुचिस्तान लिबारेशन आर्मीनि गाग्लोबनाया बांदों आरो ट्रेन हाइजेकनि जाथाया बे दाङाबाजिखौ आरोबाव बांहोदों। पाकिस्तानजों होजानाय गोदान अजदफोरनि उनाव भारतआ फिन खेबसेबाव पाकिस्तानखौ गोख्रों फिननाय होदों। भारतनि बायजो हायुङारि मन्थ्रि बिफाना बुंदों दि जों पाकिस्ताननि गेजेरजों होनाय बिथा गैयै अजदफोरखौ आबुङै नेवसिगारो। मुलुगनां उदखारिफोरनि मिरुआ बेवहाय दङ बेखौ गासै मुलुगानो मिथियो। पाकिस्ताना गुबुननि फारसे आसि दिन्थिनाय आरो गावनि इसिङारि जेंनाफोर आरो फेलें जानायनि थाखाय गुबुनखौ दाय होनायनि अनगायै पाकिस्ताना गावखौनो नोजोर होनांगौ। स्टार एकाडेमियाव मुं थिसनोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।